बर्तमान तंगनाय राज्यनि प्रतिनिधि एवं मंत्री वन मंत्री शुक्लाचरण नुवाटिया मनबा हामबारिगो आज के सिने बीरमणि त्रिपुरा आता बीरमणि त्रिपुरा 20 तारीख जे वाते हापुं कुवागै आर ना रखफाख्लायना माथांगै जे हापुं कुवागै बो थैखा बिनि मांग थैना नथुरुमाया दिनै ससियेल मिडियायावनो जे थेप्रा मुंबाय बावनि जे शक्ति बाय गामिपारा श्रीकान्तपारा कवाइफां टीआरपीसी कायरामपारा जत अल फाइगे जे बिनि ताखु बुखुराव बिनि बागै मांग थैना नायनानै बागै मांग थैना दिसानि बागै थेप्राका आज की 33-32 दिन काय थंका दिनैनो बिनि मांग थै किन्तु मानखा अबे बिनि बिगप्त साका बिनि बिगप्त रकातमा बरा बाबा गरिया हिंगेसना एकटा बिब्रांत खलायखा जों जत खायो अरनो थैखना अरनो बानतलागो सब कलायो किन्तु बाबा गरिया हिंगे एकटा मटाइनि माखाफो जों बनो बिश्वास संया उंगो को बनि जे निजा 1 किलोमीटर थांनाय दिंगे बनो साबुन बरो जों नखा सानि साता जों थेप्राग लायखा बिनि मांनो मान माया तो आने करबो प्लस प्रेसनि माने जे आने स्टाफ रो ससियेल मिडिया गामिनि बरो रो हायनो ताय फेसिना हिंगे आबार जों ओ मालखं चिन गारि बाय ओ हापुं कोंनाय जागा थांनाय मोनसे मांग थैना तिनि मांखा जुत आं हामबायरगो आनि ससियेल मिडिया बा हामबायरगो आनि जे ताबो जे प्रशासन दंनाय जे प्रशासननि सायजबाय ससियेल मिडिया सायजबाय ग्राम गंसे सायजबाय आजके किन्तु विकल्प दिनै आनि दादा बीरमणि त्रिपुरानि मानखौ थिन उदार खालामनो खौ आं नावनो जतनो हामबाय खुनुगो मतिजार जों मा नायनाय जत ताकु बुकु सिनि कलाय दंनाय दिनै 33 दिन 32 दिन साया कथारा नुया कथारा गथिन ससियेल मिडिया बाके सायजख्लायखा दिनै बिनि बसा दङ संसारिया कागे दिनै हायथिनो इ जायगाखौनो बीरमणिनि मांग थैना खुगैसना प्रमाण फुंका लुकिराव नायदि सारा विश्वआ लोगोसे बिनि काखना ससियेल मिडिया तरफ থেকে वीडियो चैनल काखना किन्तु जत नायदि किन्तु जे बाबा गरिया हिंगे बे सानाले साना बिब्रांस बोले ताताल हिंगे आले बना मा हिंगे बाबू हायनो हाय काव सिनि करबो प्रेसनि बाबुनि मुखे तामजंखना हैं तपन देबर्मा जे तब देबर्मा जे थेप्राकपनि साइतकमनि बिनि तरफ থেকে तिनि मांगते उदाहरण हामबाय निनिसि आनि सिनेमंखे आनि सिनेमंखे आनि बिधान हरि त्रिपुरा श्रीकांत कामिनी रुवा गन आं तो